आबाव जिहेतु इउपिपिएलनि मोनसे बार बारनायखौ जों नुनो मोन्दों रोजा रोजा माइनरिटि आरो बर'फोरा जानानै फैदों मा फोरमायगोन मानास बियाबाव माबायदि मानास बियाबाव दिनै जारिमिनारि मोनसे इलेक्सन जानो थांबाय दङ खारन मानास समष्टिनि रायजो राजाफ्रा भटार्स रायजो राजाफ्रा मानास हिसाबै गिबि खेबनि थाखाय भट थुनो थांगासिनो दङ थ' बेनो मोनसे जारिमिन दा जारिमिनाव लिरना दोनजानायखौ लुबैदों बिथांमोना जे आङो मानासाव 2026 सनाव गिबि खेबनि थाखाय भट थुदोंमोन आरो जायनो भट थुदों बेनो देरहादों बे खोथाखौ जारिमिनाव लिरना दोननो थाखाय दिनै रायजो राजाफ्रा देरहाखागोन केन्डिडेटखौ सायख'दों दा देरहाखागोन केन्डिडेट होनबा बेवहाय आंनो दा बेखायनो बेवहाय इउपिपिएलनि बारानो बांसिन बारगासिनो दङ गोबां नोंथांनि मेथाइ खननायजों लोगोसे आइजोफोरा दंबो माबायदि मोनो आङो सासे महरगिरि हिसाबै रायजो राजाफोरनि खाथियाव थांनायाव आंहा सुबिदा जादों जिहेतु बयबो रायजो राजाफ्रा आंखौ सिनायनो हायो आरो लोगोसे सासे महरगिरि हिसाबै रायजो राजाफ्रा आंनो महरगिरिनि खायसे आखुखौबो नायनो लुबैयो थ' रायजो राजाफ्रा खावलायनाय लेखा आङो रायजो राजाफोरनि खाथियाव मेथाइ रोजाबदों बे मेथाइ रोजाबनायजों बेवहाय फैनाय जोंनि गासै भटार्स रायजो राजाफ्रा बयबो रंजादों इन्जय खालामदों दा बेफोरखौ नुनानै आंनि गोसोआ बांसिन थुलुंगाखांदों बेथ' गोदानै बुंनाय बाथ्रा नङा आरो बेयो माने रावबो मिथियै बाथ्रा नङा जे दिनैनि दिनावहाय माइनरिटि भाइफ्रा खुनु दिनावबो बिपिएफनो भट होनाय नङा खारन माइनरिटिफ्रा गावसोरनि हा हुनि रैखाथि धोन सम्पतिनि रैखाथिनि थाखायसो भटखौ थुयो दा साननैसो सिगां जोङो खोनादों बयबो जे एनडिएनि दैदेनगिरिफ्रा मा बाथ्रा बुंदों माइनरिटिफोरखौ लानानै जे इलेक्सननि उनावहाय उटसेड खालामगोन राजहारा सिफायनानै होगोन बेफोर बाथ्राखौ बुंबाय थादों दा गतिके दिनैनि दिनावहाय बिपिएफनो माइनरिटिफ्रा भट होआ दा बिथांमोननि अल्टारनेटिभा जाबाय जे दिनै बिटिआरआव जुदि माने राजखान्थिनि बाथ्रा बुङोब्ला मोननैल' अपसन थायो मोनसेया जाबाय बिपिएफ मोनसेया जाबाय इउपिपिएल गतिके माइनरिटिस रायजो राजाफ्रा जिहेतु बिपिएफखौ दिनैनि दिनाव जोगारबाय गतिके दिनैनि दिनाव इउपिपिएलखौ बिथांमोना बिकल्प हिसाबै लादों दा बेखायनो बेवहाय नैबे जुथुमाव जोंनि माइनरिटि भाइफ्रा लोब फैनानै बाहागो लाफैदों बेखौथ' मानो खनले बुंबाय आं मा बुंलांबाय बेयावनो बेरखांदों सिगां समाव बिथांमोना थांनाय बिटिसि इलेक्सनाव माइनरिटिनि भटजों बे मानास समष्टिनि मोननै जा बिटिसि कनस्टिटिउन्सि बेवहाय बिथांमोना देरहानो हादोंमोन दिनैनि दिनाव 48,000 मानास समष्टिनि माइनरिटि रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ रिजेक्ट खालामबाय माने बिथांमोना जेनबाय बेनो गेरेन्टि दाखालि बेवहाय निमुवायाव मोनसे गेदारिं जालांदों खिन्थु निमुवा ओनसोलनि रायजो राजाफ्रा बुंदों माथो जों रावखौबो सिनाया आरो गोबाङा बुंदों जे सरभग समष्टिनिफ्रायबो फैदों बाक्सा समष्टिनिफ्रायबो फैदों आरो लोगोसे बिथांमोना हाजिरा होनानै लाबोदों बे बाथ्राखौबो बुंदों दा गतिके बेफोरनि गेजेरजों जेबो इम्पेक्ट गोलैया बेफोरो माबा मोनसे सोलायनाय लाबोनो हाया दा गतिके रायजो राजाफ्रा दिनैनि दिनावहाय गोरा डिसिसन लाखाबाय जे इउपिपिएल हिसाबै दिनैनि दिनावहाय मानास समष्टियाव रायजो राजाफ्रा भट होनो नागिरबाय आरो मानास समष्टिनि खोथा नङा दिनैनि दिनावहाय बिटिआरनि रायजो राजाफ्रा मोनसे बेलेन्स पलिटिक्सनि खोथाखौ सिन्था खालामदों बेलेन्स जों लांनो नागिरदों पलिटिक्सखौ बिटिआर ओनसोलाव जिहेतु बिपिएफआ दिनैनि दिनावहाय बिटिआरआव सरकार सालायगासिनो दं गतिके इउपिपिएल हिसाबै इउपिपिएलखौ आसामाव दैथायहरनानै किं मेकार खालामनायनि बिटिआर रायजोनि गुबुन माने हारि माहारिनि मानसिफ्रा बे खोथाखौ सिन्था खालामदों मानोना मोनसे हान्जानो गासैखौबो पावारखौ होयोब्ला बे हान्जाया गोसोबायदि खामानि मावो होननानै दिनैनि रायजो राजाफ्रा बुंदों दा बेखायनो गुबुन हारि माहारिनि रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलनो पावार होनांगौनि थाखाय बिथांमोना भट होनो नागिरदों आरो दिनैनि समाव जोङो 12था समष्टियाव देरहानो थांगासिनो दङ जिहेतु नोंथांनि जानानै बिसायख'थि फोसावदिं खालामनायाव फैनायखौ नुनो मोन्दों मा बुंनांगोन बिथांमोना जिहेतु आंनि लोगो पार्सनेलि आंजों लोगो हिसाबै बिथांमोना फैदों बे नङा जे बिथांमोनाबो महरगिरि आंबो महरगिरि बिनि थाखाय फैदों बे नङा बिथांमोना पार्सनेलि जिहेतु आंजों मोजां सोमोन्दो दं हिसाबै आंनि देरहाजानायखौ लुबैयो हिसाबै बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों रायजो राजाफोरखौ रंजाहोदों बेनो